सारा जिउ बे माने न'आव सहैयाबो जानो हागौ। स्पेसियेलि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गोख्रों मोनसे हान्था मेला बिफाननिफ्राय राहा फोसावदों, जाय भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायजोब। माबायदि थासारि जोंनि गेजेराव सोरजिगासिनो दङ, बैफोर थासारिखौ नोजोर बोनानै हान्था मेला बिफाना पुलिस प्रसासनजों जयैनो बैफोरखौ होबथानायनि थाखाय राहा लादों आरो मानियाब्ला मा जानो हागौ, नैबे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेरावहाय आङो होनो थांगासिनो दङ। जोबजासे नायजोब। जोबजासे नायोब्ला नोंथांमोनाबो जिहेथु बावनानै थानाय माखासे रुल्स बा नेमखान्थिफोरखौ गोसोआव फैफिननानै गावखौनो गाव फिन सांग्रां खालामनानै लानो हानाय बायदि नैबे भिडिअखौ जोबजासे नायजोबथार। थ' बाथ्राया बेनोखि, जों गोबां समाव गारि मथर सालायोब्ला जों बावनानै थायो नेमखान्थिफोरखौ। माने जोङो नेसनेल हाइवेफोराव जेब्ला सालायो, अब्ला नोङो न' खाथिब्ला जोङो मा खालामो? एखमबा समाव ओइ ओरै आंहा थाङोब्ला ससेल' जायो, 3 मिनिट 4 मिनिटआनो जोंहा बासायो टाइमा, अब्ला आं नैबे सर्टकाट लामाखौ लानोसै होननानै जोङो रं साइड सालायफ्लाङो। राइट साइडजों सालायलांबाय थानांगौ। जोङो एखमब्ला माने सर्टकाट लामाखौ नायनानै रुल्सफोरखौ ब्रेक खालामनानै लेफ्ट साइडफोरजों सालायनानै उल्था जोङो सालायो। दा बेनि गेजेरावहाय माखासे जानाङै जाथाव गिख्रंथाव एक्सिडेन्टफोराबो जोंनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय जादों। बेनि थाखाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट हान्था मेला बिफाना गोख्रोङै राहा लागासिनो दङ होननानै फोरमायथिदों, जाय डिटिअ अफिसार मानगोनां बिथां साराहाय। बिथांनि भिडिअखौ आं दसे उनाव होनो थांगासिनो दंखायो। दा आङो नैबे भिडिअखौ लाबोनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय, जिहेथु जों समाव बावनानै थायो, नैबेबायदि बाथ्राखौ गोसोखांहोफिननो थाखाय बा जोङो गोबां गारि मथर सालायो हिसाबै ना, नैबे दानि थासारि बे चेकिंआ सोलिगासिनो दङ बा नायबिजिरनाया बियो सोलिगासिनो दङ, बेखौ जोङो सांग्राङै आरोबाव बाहायफिननो हायो। जिहेथु सोरबाफोर बावनानै थादोंब्ला दिनैनिफ्राय, दानिफ्रायनो, ओंखारनाय समनिफ्रायनो नैबे भिडिअखौ आङो गोसोखांफिननो थाखाय, जाहाथे गावनि जिउ आरो गुबुननि जिउआबो रैखाथि जानो हानाय बायदि नैबे भिडिअखौ लानानै फैबाय। नैबेहाय जोङो नैबे गसाइगाव एरियायाव थांनाय 7 दिन जोङो माने बे रं साइड गारि सालायनायखौ चेकिं खालामगासिनो दङ। दा बेयावल' नङा, जोङो क'क्राझारनि फुरा जिल्लायाव बांसिनै जों नैबे गसाइगावनि नै सापर्ट ब्रिजनिफ्राय श्रीरामपुरसिम बेयाव जों बांसिन नोजोर होदों। ओजोंहाय जैमा एरियायाव थाहैबाय। दा बाहाय मा नुयो? बहुद दा माने रं साइडआव गारि सालायो, बे बहुद गिथावना। दा बेखौनो जोङो होबथानो खोब गोसो गोरबोनिफ्राय नाजागासिनो दं। पुलिस प्रसासन, जिल्ला प्रसासन, जोंनि हान्था मेला बिफान जयै जोङो बेखौ जिखुनु प्रकारै होबथानो जों नाजादों। बेवहाय जोंनो खिन्थु रायजो राजाफ्रा सापर्ट होआब्ला जों बेवहाय साक्सेस जानाय नङा। दा बेवहाय बाथ्राया ओरैबायदि जे खाथियाव नैबे न'आ आंना खाथियावनो होननानै सोरबा जुदि सर्टकाट खालामनो रं साइडजों गारि सालायोब्ला, बे 2 मिनिट टाइमखौ बासायनो थांनायावनो माने बायचान्स जुदि एक्सिडेन्ट जायोब्ला, बे 2 मिनिटनि थाखाय, 2 मिनिटआथ' बाद होदो, सारा जिउ बे माने न'आव सहैयाबो जानो हागौ। दा बे खोथाखौ जोङो गोसोआव लाखिनांगौ। जोङो बयबो नैबे रं साइडआव गारि सालायनाय जिथु हुदा, बे हुदाखौ जों गारनांगौ। सारा क'क्राझार जिल्लायाव रावबो जाहाथे रं साइडआव गारि सालाया, जों बेखौ माने थि थि खालामनो, बेखौ जों माने सियर खालामनो जों नैबे हाबाफारिखौ लादों आरो लाबाय थागोन। दा नैबे बिथांमोना रं साइडआव गारि सालायनाय हो, रं साइडआव गारि सालायनायाव बाहाय गोबां मानसिया अबथिरा जिउ गोमाबा, बेखौ जों बयबो मिथिगौ, बिसोरबो मिथिगौ। दा बिनि उनावबो बिथांमोना भुल खालामबावदों।